होनो True Love True Love oh yes True Love ขยबोसोरसो जाया गोबावसै फुन खावलायाव फुन बयनि थाखायनो डेभलपथारलै मालाय बिसोरा बिराद बागान मोजां बे नोंखागौ अब्ला भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जागायनायनिफ्राय जागायनानै लानि खुलुमबाय लोगोफोर माने देग्लाय नैबे सिजननि फार्स्ट गोथार जुलि जागोन दिनैहाय जोंनि गामियावनो आंनि थाखाय फार्स्ट गोथार जुलि जानाय एबा बाहागो लानाय नैबे जों गामियावनो आरो चिरां डिस्ट्रिक्टनि बिटिनि दा आं फैबाय फुंनि समावनो दा जागायहां जाबाय माखासे हाबाफारिया दा नैबे गेट मोखांनि माखासे साजायनाय डेक'रेशनफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन नै स' ओमफ्राय हौवा गोदान हिन्जाव गोदाननि नामखौबो नोंथांमोना नायनानै लादो बे जाहैबाय मेन गेट वेलकाम टु आवर वेडिं प्रान्तो एन्ड रिचा नै अब्ला हाबलांनि सिङावहाय आरो सिंनि डेक'रेशन स' बेनो जाहैबाय हाबाथिलि बिराद स्टान्डार्ड जोंनि गामियावहाय फार्स्ट हाबा देग्लायनि नैबे बोथोरनि नानि साजायानो दे हाय होनदो हेलौ बेनिफ्राय ओरैहाय नायदो नै माने मा होनो हौवा गोदान हिन्जाव गोदान जिरायग्रा रिसेपसन जायगा ओ जेसिका हाउ आर इउ I am fine thank you बेनिफ्राय नै ओरैहाय बेयावनो जिरायगोन जाहैबाय हौवा गोदान हिन्जाव गोदान जिरायगोन बावहाय नायदो डेक'रेशनखौ आरो गोजौआव नायबावदो गोजौआव केमेरामेननि अस्त्रफोर दा बिदिनो बिसोरबो बिराद बेस्थ' जासिगोन नै दा थोनो खारनो हास्लाबलायै जानायसै बे फंबायमोनाबो थायना मेकआप टाइम जाहां जाबाय ओइ लाभ मेरिज सोंगौ नाङा लाभ मेरिज मानिखौहाय लाभ मेरिज लाभ एन्ड अरेन्ज नामा लाभ एन्ड अरेन्ज बिदिबो होनजायो औ ओमफ्राय मा होनो True Love oh yes True Love खय बोसोरसो जाया गोबावसै 4 बोसोर जाबायदां 4 बोसोरसो जाबाय वा माने दिनै True Love मा जाफुंबाय with the grace of God नांगोन मेकआपआव खेबनायाव लाइट होदो नै लाइट ओइ बाबु लाइटमेन नै खेबमाय माने हाबायानो बयनिफ्राय देरसिन सान नालाय माने गिदिर सानाव गिदिर खेबनाय ओमफ्राय नोंसोरनो गिदिर खेबग्राया इलाय गिदिर साननि गिदिर खेबग्रा नायदो नै बयनिफ्रायबो देलायसिननाय दिना हाबानि समाव जायोनो नायदो नै बेबा मा बुंदोंलै हौवा गोदानाबा साइनाव थानांबा Jessica, what are you looking? दासो नागिरनावनि मा नेम दं बहाय आदा नेमा बेम पार्टिफोरनो बेहाय माने दामजेननायनि सिगां माने बै 100 थाखा होनांगौ मात्रा ओमफ्राय 100 थाखा होखाना नाजावब्लासो बेम पार्टिफोरनि नियमा हाबाथिलियाव हाबगोन बेवनो जाहैबाय साहा फुदुंनाय एसे आलदा नामा फर्मुलाया नैबे आदै गायक होननाय फेमासखा साहा फुदुंनायाव नाम जादाखा एसे थिखांनायसाय माबायदि आच्छा सहरनांगौ गैले बस्तारलै बे दाउ देखाग्रा नोङो मा मोनदों खामानिया बन रोगाग्रा बा जोंहा आमाय गबिना बन रोगाग्रा दानो ओरै जोंनि मादैया मा मावदों गोसोमनो नारजि ओंख्रै नारजि माने जोङो बे मादै नर्मेलाया माने एक्सपार्टखा नारजिजों अमा मेजेम
जाफैलायखानायसो मानसिफोरा बर'नि हाबा लकेल दाउ लकेल गोजा दा नैबे केप्टेन इयो बरिया फर्मुला मा होनो बेखौ लाचुमे ओमफ्राय आंनि फेभरेट बुस्थुआ नैबोसो दङ नै खनायाव मावखोमादों जाव आबैया नै जाव बैराथिफोर खोमाबायसो होनदां खेमाखै खेबनाङा बेलाय बेनो जाहैबाय आंनि फेभरेट बुस्थु बोथोर गोदाननि गय गोरलै येस अब्ला ओंखारबोबाय आरफोरा सिगां नैबे सनिया ओमफ्राय इनो मा नाममोनलाय क्रिमिसा ओमफ्राय ओरै ओंखारबोबाय एक्टर एक्ट्रिस माने हौवा गोदान हिन्जाव गोदान ओरै थाहैदो थां ओरै सासे होमब्ला जोङो फेम्फेरेपेयाबो होबोबाय उइथ फुल इउनिफर्म ना माथो रेडिखासै माब्रै आयं होखावखागोन दा दिनै जाबाय गोमहोजोबबायसै होमब्ला दिनैहाय सिगाङाव प्रभु नोंनो गथायदों जाहाथे दिनै बे न'खरनिफ्राय जोङो गोथार मन्दिरसिम गोदान हिन्जाव गोदान हौवा बिथांमोनखौ जोङो लानानै थांगोन बिनाय हाबाफारिया जोब्बाय दानिया बिमा बिफा एबा न'खरनि मानसिफोरखौ मान बावनाय नैबे हौवा गोदान नङा नैबे साइड एक्टरसो बेसे एक्टरा बैयो साइड एक्ट्रिस होजेनबाय सोर गुदुं मोदोम गुदुंफ्रा होबाय दासो हाबा मोनदों दा दे अब्ला ओंखारबाय गिर्जा न' फारसे गिर्जा न'आ एसे गोजान जायो माने गिर्जा न'आवसो आसल ब्लेसिं एबा हाबा होनाय गोथार जुलिया खालामजानाय जायो बेनिखायनो जोङो दा ज'यै माने मोसायै मुसुरै माने बेन दामनायजों मोसानायजों थांगासिनो दं आरो गिर्जा न' फारसे दा नायदो नै जोङो फुर्ति बयबो हाबा होनदों हाबा माने गोथार जुलियाव रंजानाया दङ जादों माथो मेन एक्टरा लास्टआवसो माने नैबे आयंआ हौवा गोदाननि बिफा खुसि जाना जाफेरा जादों माब्रै जादों मावैनाय माब्रै गोदो मोसाग्राखायनो मोसानानै थोआखै दामनायानो थोआखै एसे खरा नांगौ अ नङाला हांमा थागोन दे होदो दे होमब्ला मावैयालाय गोदोनि एक्ट्रिससो नामारा अब्ला मोनफैबाय गिर्जा न' बेनो जादों बिटिनिनि सेन्ट थमास कैथलिक चार्च आरो जे गिर्जायावहाय ब्लेसिंसखौ होगोन जोंनि हाबा होग्रा दौरियाबो सफैबाय हनै गारिजोंहाय ग्रोबनो माने दौरियानो हाबाखौ होगोन आरो गोथार जुलिखौ ब्लेसिंस सफैबाय होनब्ला हाबफैबाय गिर्जा न' बेनो जोंनि गिर्जा न'आ नै गोजोन्थों फादार वेलकाम अब्ला नैबे नेम बायदि गिर्जा न'खौ खेबथाम गिदिंनांगौ जाहैबाय अब्ला आवगायसिगोन गिदिंनो थाखाय खेबथाम अब्ला हाबसिगोन खेबथाम गिदिंखांनायनि उनाव गिर्जा न'आव हाबसिगोन गिर्जा न'खौबो एसे साजायनानै दोनखादों एसे साजायखानायखानै हाबा नालाय ओरै लाइफां गायलायदों नै बे जाहैबाय जोंनि हालमाजि बेखौ मान बावनानै हाबगोन आरो अब्ला खेवना होसिगोन जाहैबाय गिर्जानि दरजा चलो
गोसोनि अननायजों इसोरखौ नाजानायजों नोंखौ आं गावनि हिन्जाव होनना नाजावो आरो आं बोरायनो समाय लायैनि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुला लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंखौ आं गावनि फिसाय होननानै नाजावो आरो आं बोरायनो समाय लायैनि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन अरिसा बिफा आरो बिसा आरो बिफा जोंनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आथिखालखौ बिफा आरो बिसा आरो बिफा जोंनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आथिखालखौ बानजा अब्ला जोंनि प्रान्तआव फंबाय आरो निसा बिनानावमोना bisa argata jiwa dan surga paraiso berada. Amin. दे मोनसे हेबदो दे औ एबार गोथार जुलि ब्लेसिंनि उनाव माने मालाया मोनसेखौनो सानैजों गाननाय औ सानैजों सासे जिउआबो मोनसे अब्ला ब्लेसिंआ जोबनानै दा माने गिर्जा न'निफ्राय ओंखारसिगोन न' फारसे लांसिगोन एबारसो जासिगोन आसोल रंजा मोसा माने हाबाथिलियाव एबा न'आव लांफिननाय ओंखारगासिनो दं अब्ला ओंखारबाय लामा माने मोसा लांसिगोन ना बुंदों नै एबार नायदो मोसानायखौ एबार माने मोसा माने थानो हाले नै दे हिट लागाव दे होदो दे अब्ला सफैगासिनो दङसै नै मोनफैबायानो बेनिफ्राय नैबोथ' माखासे नेम थाबाव जाहैबाय अब्ला बेयावनो हाबाफारि सुरु माखासे नेम निथि दं
जादों दानिया फैदों हिन्जाव गोदानाबो दाने मा ओहो ब्रासिं ओहो बे नेम निथिखौ नांथारगौ मानसिनो मिस्टी जाना गोदै संसार जादो गोदै संसार जानांगौ मिस्टी जानानै गोदै संसार अब्ला सानैजों गासैबो सानैजों जाजोबसिगोन दिनैनिफ्राय हारसिं मावनो मोना जेखौबो गासैबो सानैजों जाजोबनांगौ दैफादो अके जय गोथार जुलिनि जय गोथार जुलिनि आरोबाव मान बावनाय मान बावनाय माने बोर लानाय आरो नैबे नै हौवा गोदाननि गार्जेना नैबे आयं इदवात ओमफ्राय नैबे आयं रिना हौवा गोदाननि बिमा बिफा ओमफ्राय माखासे गासै जाथि बाहागि सोरबा बिमाय बिबथै बिमायं बिमानै बिब' बिबाजै ओरैबे गासैबो नै काटिंनि थाखाय रेडि खालामगासिनो दं सेंग्राफ्रा हाप्पि वेडिं आरोबाव दरखङाव अनादार 500 देना हो खोनाखै दा एसे देना होबा गोजौआवनो लिरनाय दंखायो हनै बाजौ ओरैसो हरनांगौ नै आयु आले होमब्लासो खेवनाय जाबाय ओमफ्राय हाबनायबो जाबाय बेनो सिखावा Wow. दौफिननांगौरा फुल खावलायाव फुल जोंनि बर'फोरनि हाबानि मोनसे गोनांथार बेबो बिराद स्पेशलै माने जोम जाथागिरि हिन्जाव गोदान लागोखौ बरायोना बिसोरबो बरायहैनो माने लेन्स गोलाव लानानै रेडिनो बिशाल भाई सोरनो नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन जोंनि एरियानिथ' मिथिजोबखायो आंनि चइसआव बेस्ट जाना दं दे जोंहा फंबाय बिशाला बिराद गोबावनि एक्सपिरियेन्स दङ ना खय बोसोरसो जाखो 3-4 बोसोर औ मोजां स्पेशेलि वेडिंनि माबाफोरखौ बरिया बानायो फंबाय सासे दङ मा नाम जेम्स इस्लारि ओरैहाय एसे नेटलायनानै दङ नै लाइन होबाय बेबायदि बरायो जोम जाथागिरि माने हिन्जाव गोदान लागोखौ एसे फसे आमा आरो जोंहा मेदामखौ लोगो मोनबावदों नै दिनै दाख्लै लोगो मोननाया हाबा जानो फैदोंना दे हिन्जाव गोदाननि बिमायं आङो बिमायं औ
बेनिफ्राय हठातनै मा जाखो माने हाबायाव दहाय फन हरबाय लोगो मोनफैबाय दाने ग्रोब जोंना आइनि एमजे ब्रादारा नै आं मिथिया बिसिनि गामियाव जाग्रोदों हाबा दं आरो फैदों आरो औ आदसा लोगो मोनफैबाय आसरित औ मोजां मोनबाय आंथ' हाबा जानो बिराद इन्टारेस्टिं मोनो जेरावनो माने सिनायाबाबो लेंहरबाथाय नै नांगौबा गिफ्ट लानानैबाबो थांगोन आरो आदसा हाबा होनबाथाय औ बिदिना बिदि आरो दा बे पार्टि दामनाय नांगौ एसे औ बेखौथ' दा खाथिनिफ्राय मोजाङै नायनोसै नंगौ ओमफ्राय माबायदि मोनदों नों जायगाफोरखौ बिसिनिजों जायगाया बिराद मोजां खिन्थु माने मिथिंगाजों गोरोबनानै थानाय जेबो पलिउसन गैला गुफुंनाय मानाय मेनलि लामायाल' बिराद प्रब्लेम दा जिखिनि सुदों मादों थाबैनो जायोब्लाथ' हाइफाइ जासिगोन आरो ना बिराद मोजां जायगाया थानो खिन्थु थानो थाखाय गयनि थाखायनो डेभेलपथारलै मालाय बिसोरा बिराद बागान मोजां बे नोंखागौ बागान गोनांफ्रा एसेब्लाबो माने माने थांनानै थानो एसे गोरलै जायो औ दे होमब्ला हामबायसै ब्रादार फैबाय लोगो मोनबाय ओमफ्राय बेजों आदा सासे फैफादों नै हेल' मा नामोनलाय आदाना आंना बुंसार बसुमतारी आदा बुंसार बसुमतारी बेबो क'क्राझारनिफ्राय फैदों आरो एनिथिं एमजे ब्रादारमोनजों ना औ दे बेन पार्टी जोंना एनिथिं एमजे ब्रादारा बेन दामनायनो हाबगासिनो बिदिनो जानायनि सम फाराफारि जानाय एसे बाल्थिङाव लाबोदोंमोन सोरबा ओरै मय लांखोथाय सोरबा लाबोदोंमोन बेयाव जाबाय ओमफ्राय आंनिया लोगोफ्रा जाबाय नै बेयाव ब्रादारमोना मोजां सङो बिसिनाबो गामियाव नंगौ आदसा गामिनि संनाया औ नारजिजों अमाजों स्पेसियेल जेखौबो नांथ'ला नोंनि फेभरेट होनदों नामा नारजिया दे हिन्जाव गोदान लागो जानानै फैनायनि खोथा दंलै जोंनि थाखाय स्पेसियेल बिसोरो